गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोना फिन खनसे जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै डक्टर अनजालि मेडामा बिथाङा दिनैहाय अन्थाइबारियावहाय फुटबल दि जाब्रां सारनि फुटबल टीम खेला होनाय बावहाय नुजाहैदोंमोन। बावहाय बिथाङा सार रन्जन दैमारिनि बारै बा केसनि सोमोन्दै फंनैसो मोजां बिबुंथि बा मोजां खोथा बुंलांदों होननानै आं सानदों। हयतोबा गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोना गोबाङानो सार रन्जन दैमारिनि बारै गोबां खोथा सोंहरो जे रन्जन दैमारि सारा गगोन ना गला होननानै सोंहरबाय थायो। नाथाय केसनि सोमोन्दै केसआथ' आरो बयनिबो थाखाय समान नालाय, ओंखायनो दा आइना बयनिबो थाखाय। नाथाय दा बे आइननि सोमोन्दै बा केसनि सोमोन्दै रन्जन दैमारिया गनाय गयैनि सोमोन्दै डक्टर अनजालि मेडाम बिथाङानो कयेकथा खोथा मोजां खोथाखौ बुंदों होननानै आं सानदों। आरो नोंथांमोनाबो मेडाम अनजालिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय। थौदो बिदिब्ला मेडाम अनजालिया मा फोरमायखो दान्दिसे खोनासंनानै। मुंख्लं जोहोलाव दि जाब्रांनि मुङाव जि जोलुर बादायलायनाय होदों बे जोबोद मोजां। जेब्ला सोरबा सासे मानसिखौ जोङो जोंनि गेजेरनिफ्राय गोमाजानो बायो, जायखौ जों जेब्लायबो अनो, जायखौ जों जेब्लायबो मान इज्जत होनो लुबैयो, जायखौ जों जेब्लायबो सिबिनो लुबैयो, बेबायदि सुबुंनि मुङावनो बेफोरबायदि हाबाफारिखौ खालामनाय जायो। आरो बेबायदिहायनो दिनै मुंख्लं जोहोलाव दि जाब्रांखौबो बर' हारिया अरायबो हारिनि गेजेराव फोथांना लाखिनो नागिरदों। बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेवहाय खुंगिरिफोरनिसिम आंनि हामलायथिखौ बावो आरो साबायखर बावो। डेफिनेटलि मोनगोन। ओरैनोबो बर' फिसाफ्रा गेलेनायाव मोजांखा, माथ्र खाबुफोरखौ खम मोनो। बेवहाय जि गेलेयो बेफोरखौ लासै लासै बेफोरनि गेजेरजोंनो थांनानै प्रफेसनेल जाहैयोब्ला मोजां। गासैबो रोखोमनि गेलेनायखौनो बा मावनायखौनो जुदि जोङो प्रफेसनेल लेभेलाव लांनो हायो, बे बयनिबो थाखाय मुलाम्फा होयो। आरो जों आसा खालामो बर'फ्राबो दा बेबादि जोलुर गेलेनायाव आइजोफ्रानो होन बा हौवाफ्रानो होन बेफोर बादायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि गेलेग्राफोरखौ प्रफेसनेल जानो थाखाय थुलुंगा होनो हायो। आरो आं बेखौ आसा खालामगोन। आरो बे मोनसे राहा, बेफोरनि गेजेरजोंबो जोङो थुलुंगा होनानै प्रफेसनेल जाहोनो हायो। हाइकर्टनि जाजमेन्टनि उनावहाय जोंहा मोनसे स्कप दंबावो सुप्रिम कर्टआव थांनाय। जेरै लवार कर्टआव जाजमेन्ट होयोब्ला जों बेखौ हाइकर्टआव चेलेन्ज खालामफिननो हायो। बेबायदिहाय हाइकर्टआव जुदि एखे जाजमेन्टखौनो होयोब्ला बा जों जुदि सन्तुस्ट' जायाब्ला जोङो आरो सुप्रिम कर्टआव थांनायनि लामा थायो। बेबायदिनो जों अलरेडि डिसिसनल' लानाय नङा, थांखिल' लानाय नङा, बेखौहाय सुप्रिम कर्टआव लांनायनि गुथै जुजाया जाबाय, खामानियाबो जागायजेनबाय। जोंनि एडभकेटआ सुप्रिम कर्टआव थांना सुप्रिम कर्टनि एडभकेट सासे अलरेडि थिक खालामबाय, बिथाङा लानो थाखाय एग्रि जाबाय। आरो दा एवारनि खामानिया सोलिगासिनो पेटिसन फाइलनि थाखाय। जों हाइकर्टनि भार्डिक्टनि उनाव मास मोनथामनि उनावनो सुप्रिम कर्टआव केसखौ फाइल खालामथारनांगौ। दा बेबादिहाय जोंहा 2.5 मासल' मोनगोन, जों मास मोनथामबो मोननाय नङा। खारन विन्टार भेकेसन दङ 19 थारिखनिफ्राय सुप्रिम कर्टआव। बेवहाय जोङो 16 थारिख शुक्रबार लास्ट वर्किं डे, जों डिसेम्बरनि 16सिमल'सो जोंहा सम दङ। स' बिनि गेजेरावनो जोङो पेटिसनखौ फाइल खालामनांगोन। पेटिसन फाइल खालामनानै जेब्ला रेजिस्टार जायो केसआ, बेनि उनावहाय एडमिट खालामनांगोन। स' जों आसा खालामो डिसेम्बर 1st उइकआव जोङो केसखौ फाइल खालामजेननानैहाय जों रेजिस्टार खालामनो हागोन। आरो 2nd उइकआव केसखौ फर्मेलि एडमिट खालामनो हागोन होननानै जों आसा खालामो। रिजाल्टखौथ' जों बुंनो हाया। जोंहा ओरैनो साननैनि उनाव एबा 19 खालि 18th जोंनि एडभकेटआ थांगोन, आरो जों जिरायगोन साननै पेटिसन लिरनाय बागै गासैखौबो डिटेल्स नायजोबनो थाखाय। बे समावनो जोंनि हाइकर्टनि सिनियर एडभकेटजोंबो कनसाल्ट खालामनाय जागोन। ओमफ्राय ओरैनो केसआ एडमिट जाखांनायनि उनाव माब्ला उथियो बेजों खोथा केसआ।
ओरैनो गेजेराव बेल फाइलनि खामानिबो मावनाय जागोन आरो एक्चुवेल हियारिंआ हयथ' मालाबा बोसोरसेनि उनावबो उथिनो हागौ, मालाबा बोसोरनैनि उनाव, मालाबा हयथ' 6 मासनि उनावबो, बेखौ थिग बुंखानो हाया बेसेबांनि उनाव उथिगोन बा ओंखारगोन। बेवहाय जों आसा खालामो एसे थाब उथिगोन आरो जेब्ला केसा उथिगोन अब्ला हियारिं आर्गुमेन्ट, बेनि उनाव जों रिजाल्टखौ मोनगोन। बे बोसोरनै बोसोरथामनि भितराव जागोन होननानै जों आसा खालामदों, जुदिও जोङो बुंस'नो हाया। जों डेफिनेटलि आसा खालामदों, जों हाइकर्टआवबो आसा खालामदोंमोन आरो हाइकर्टआव मा खारननि थाखाय एसेबो सोलाय सोल' जायासै भार्डिक्टआ, जों गावबो सोमोनांदों। ओमफ्राय जों आसा खालामो सुप्रिम कर्टआ बेयाव मोनसे मोजां बिसार होगोन होननानैहाय। नोंथांमोना गासैबो जाखिनि डक्टर अनजालि मेडामा जाखिनि बाथ्रा बुंनाय रन्जन दैमारिनि गनाय गयनि सोमोन्दै हयथ'बा नोंथांमोना खोनासंबाय बा मोनथिबाय जानांगौ। आंनाव सोंहरनायनिख्रुइ आंनि बुंनाय, आंनि खोन्थानाय आरो डक्टर अनजालि मेडाम जाखिनि बुंनाय गोबां फाराग थायो, आलादा थायो। खारन आलादाया बेनो, डक्टर अनजालि मेडामा गोबां सार रन्जन दैमारिनि केसनि सोमोन्दै गोबां खोथा मोनथिगौ आरो गोबांखौनो बिथाङानो खामानिखौ मावबाय थादों। जिहेतु बिथांनि आखायाव नङाब्लाबो उकिल एडभकेट बा खाथियाव क्ल'सआवनो थानाय जायो। ओंखायनो नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावहायनो दोनथ'नो सानबाय। आंबो दा गुवाहाटियावसो दंफैयो। गाबोनो नोंथांमोना नुनो मोनगोन आवगोलनि अरखां दाबखा सार, जायखौ बुंबाय थायो अरखां दाबखा सार, बिथांजों एकर्डनि सोमोन्दै, सार रन्जन दैमारिनि सोमोन्दै, गिबि मुंख्लं जानाय फिन खनसे सोंफिनबावगोन, बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो शेयार खालामनोखौ नाजागोन, हानायमानि नाजागोन। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बेखिनियावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।